जे 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो थाखाय नोंथांमोना जानजि खाफ्रादों माबायदि खुंफुंगोन आरो मा थांखि लादों? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि दि खौरां बड'लेण्ड रादाब नोंथांमोननि मिडियाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय बेवहाय जोंनि खौरांखौ बुथुमनो फैनायनि थाखाय। जोंनि बे सापागुरि कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुला देग्लाय बे 2025नि दिनैनि सानाव गायसनजादोंमोन। 50 बोसोर जानो थांबाय दं। बेनिखायनो जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिनो जोङो साखाफारा जादों। गोख्रों रिसेपसन कमिटिबो दानाय जाबाय। बिनिफ्राय जिहेतु 1975 मायथाइनि दिनैनि सानावनो बे फरायसालिया गायसनजादोंमोन नालाय, बेनिखायनो जों दिनै बे गोसोखां खाम्फानि अन्थाइ खुन्थिया, बे अन्थाइ खुन्थियाखौ जोङो ओनसोलनिनो 22 नं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए मन्टु बर'नि आखाइजों दिनै गायसननाय जाबाय। दा जोङो बे 50 बोसोराव जोंनि फरायसालिया साबैसे फरायसाखौ सोरजिनानै जोंनो सुबुं धोनखौ जोंनो मा होनो हागौ समाजनो, बेनि हिसाब खिथाबखौ जोङो बेखिनि फैगौ कनफारेन्सफोराव सावरायनाय जागोन। बेनिफ्राय जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय बे फरायसालिनिफ्राय फरायलांनाय जेसेबां फरायसाफोर दंमोन, दा थांनानै थानाय फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर जाय जेरावखि थायामानो जोङो बिथांमोनखौ लेंनानै जोङो रायलायनायनि हाबाफारि लादों। दा बेखिनिखौ जों आवगायबाय दं आरोखि। दा जोंनिया फालिथाया जाहैगोन मा फैगौ नभेम्बर दाननि 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 21, 22, 23 बे सानफ्राव जोङो फालिनाय जागोन। बेनिखायनो जोङो गोख्रों हाबाफारि लानानै जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ जाफुंहोनो आखायाव लागोन आरोखि।